reno ang sigang थाहैगोननि सेस बोलाय खनसे बोलाय 100 ए दे समायथ' थ' गाइस जोङो दायो भिडिअ फट'शुटनि थाखाय आवगायलांगासिनो दं आरोना गाइस ओमफ्राय आं दा देखायलांगोन ओमफ्राय नायलांबाय थादो आरोना शुटनि थाखाय फैनांबाय भिडिअबो खालामबाय माने आं भिडिअ लाबोयो गोबावसिन आरोना लोगोफोर माने साइकेल स्टाइल नायनो नागिरदों नै सिखोदावनो ओइ ब्रेक गैया आंना ब्रेक गैया रनो आं सिगां थाहैगोननि कंट्रोल सेस बोलाय खनसे बोलाय बरिया wah ayo 1 2 3 hanai la wait hah yeah namun lihat जानानै दंमोन ओमफ्राय दा दिनै भिडिअ लाबोनोसै होननानै आं बानायबाय आरोना फैगासिनो दं लोगोफ्राबो फैगासिनो दं आरोना माने साइकेल सालायनो आं गोबावसैमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम साइकेल सालायबाय नै नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो आरोना गाइस नायलांबाय थादो नै मेप स्टाइल नुनो नागिरो दा नैखौ मेप स्टाइल बायदि नुनो नागिरो नैखौहाय बे बिजौआव जाहैबाय ओमफ्राय बै ओरै जाहैबाय मेप स्टाइल आरो बा हिर'आनो लासै माथो हिर' jangan mana ora जादों bा हिर'आ बा udah बार फैनाय बायदि जाबाय आरोना माने लकेसना मोजां नालाय मा खालामबावनो बेहाय लानांबाय उफाय गैया हाबायानो आरोना नै कलेजआ नै बिल्डिं गोजा जाजोब्बाय ओमफ्राय ओरैबो नै बरिया आरोना नै हाहांगासिनो दं आरोना हाबायानो माखासेया हाबायानो आरोना ओमफ्रायो नै वाव बिल्डिं हाजोब्बायानो आरोना नै फुरा ओरैबो सोरगिदिं आरोना सोरगिदिंखा आरोना नै नायनो हागोन कलेज आरोना इयो हाहांगासिनो दङ बेसेबांबा गिदिर आरोना ओमफ्राय नै बा माने फैबाय थाफ्लेनाय बायदि जाबाय आरोना नै थान्दाल' आरोना फ्रेश नै वेलकाम बेक टु माय बयब्व दायो जोङो कलेजाव दंफैयो आरोना गाइस फट'शुट लाफैफिनबाय आरो ग्रिबाव ओमफ्राय माने लागासिनो दङ खावसे जों फैग्रोबाय आरोना कलेजाबो हाजोब्बाय ओरैबायदि बरिया आं देखायगोन नोंसिनो दं बाथरुम देखायगोन आरोना नायलांबाय थादों माने बियो बाथरुम जागोन आरोना टयलेटफोर आरोना ओमफ्रायो गोजौआवबो दं नै
गोजौआवबो दङ वाव नै ओरै दंजोबो आरोना ओइ तो गाइस आं भिडिअखौ मानि थाखाय लाबोनो हायाखैमोन माने आं एसे लोमजादोंमोन आरोना बिनि थाखाय आं भिडिअखौ लाबोबाय थानो हायाखै आरोना गाइस गाज्रि दामोन अननानैहाय ओमफ्राय आं दा फार्स्ट बयबो सापर्ट खालामदो बयबो अनसायदो लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना गाइस बिदिनो सापर्ट लाङाबा लांदो आरोना गाइस अननानै प्लिज नायलांबाय थादो भिडिअखौ होमबा आं बाबाय होननानै दोनलायदोलाय आंखौ दे दे मोजां साजायबाय था एक्टरा मोसायाबो एक्टरा मोसाया नै ओहो दे जाबाय रेडि जाबाय रेडि एक्सन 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 लाबाय लाबाय ए दे दे समायथ' एक्सन एक्सन नै लाजोबबाय बयबो 100 नोंबो लाबाय 100 थाखानि एक्स' हरेक माल हरेक माल गासिबो 100 थाखा कम्पानि गोजा आरो गासिबो 100 लाजोबबाय नै 100 नि लाजोबनो हागोन आरो ना 100 कम्पानि ओइ राज ए हगोन देलायग्रा बायदि ला एक्टर जानांगौआनो बिदि जायो फाग्ला एक्टर जानांगौ माने जायो दे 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 मोजां दे ड्रेसाखौ हरेक माल हरेक माल एक्स' हरेक माल 100 कम्पानि गोजा इबो 100 ओइ हरेक माल 100 गासिबो नै मा नांगौमोन जोंखौनो 100 थाखाल' गासिबो 100 कम्पानि गोजा दे थाब दे र' फाग्ला दे र'लै